दिनै जोङो मोनसे प्रेस मिट हांख्रायदों। मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो बर'नि जेसेबां डिजिटेल मिडिया बा पर्टेल दङ, जोङो दिनै खौसे जानानै बरमा आइजो हाइ स्कुलनि नैबे नब्लाङाव जोङो मोनसे मेल जिरायदोंमोन आरो मेल जिरायनानै बयबो गाव गावनि बिबुंथि होलायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव बा मोनसे गरन्थ'आव फैनो हादों। जोङो बे गरन्थ'आनो जाबाय, आसामनि जेसेबां डिजिटेल मिडिया दङ बा पर्टेल दङ, बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन दानायनि बाथ्रायाव जोङो खौसेथि जानानै दिनै जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ दानाय जायो। आरो बे एस'सियेसनाव आफादगिरि महरै सायख'नानै लानो हायो आफादगिरि SM निउसनि सामलायगिरि बिथां हांगामा नार्जारि, आंनो गाव। बेनि उनाव लेङाइ आफादगिरि महरै जोङो सायख'नानै लायो धरनि बर', NE8 माने भइस अफ इण्डियानि। बिनि उनाव आरोबाव सासे लेङाइ आफादगिरि बिथां बिमोनथाय दैमारि, बिथाङा बर' खौरांनि सामलायगिरि। बेनि उनाव गाहाय नेहाथारि हिसाबै जों मोननो हादों रमेन बर', बिथाङा बड'लेण्ड खौरांनि सामलायगिरि। बेनि उनाव लेङाइ नेहाथारि हिसाबै माइ रादाबनि सामलायगिरि बिथां आर'ज खुंगुर गयारि। बिनि उनाव बड'लेण्ड बुब्लिनि सामलायगिरि बिथां राकेश रामसियारि, बिथांखौबो लेङाइ नेहाथारि हिसाबै जोङो मोननो हादों। बेनि उनाव बुंथिगिरि हिसाबै डिजि निउसनि सामलायगिरि बिथां अंगिरा ब्रह्म, बिथांखौ जों मोननो हादों। बेनि उनाव जोङो मिडिया एडभाइजार हिसाबै मोननो हादों थरायना माइनु बसुमतारी, बिथाङा गुवाहाटीनि। बोसोनगिरि महरै जों मोननो हादों उदालगुरिनि बिथां सचिन्द्र बसुमतारी। बेनि उनाव इंखं बड'लेण्ड इंखंनि सामलायगिरि बिथां सार राजेन बर', बेनि उनाव जारिमिन बरगयारि, बेनि उनाव बरमानि सासे जोंहा रिपर्टार्स बिथां दिलिप कुमार बर'। जोङो बे गासै सोद्रोमा बा बिबानगिरिफोरखौ लानानै जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ दानाय जादों। आरो जोंनि बे एस'सियेसनखौ दानायनि जे गाहाय थांखि, बेनो जाबाय जों जाहाथे बर'फोरनि गेजेराव बेबायदि निउस चेनेल गैया, जायनि थाखाय दिनै गोबां माने जाखांफुनाय सेंग्रा बा जाखांफुनाय जोंनि मिडियाखौ मोजां मोनग्रा बा खौरां बिजोंखौ मोजां मोनग्रा बिथांमोना गोसो जानानै माखासे निउस पर्टेल दिहुनदों। आरो बे निउस पर्टेला दिहुनदोंब्लाबो दिनै जोङो खौसेथि जानो हायाखैमोन। जोंहाबो बायदिसिना माखासे अभाब अभिजुग दङ, माखासे जोंहा माने रुल्स एन्ड रेगुलेसननि गेजेरजों सोलिनो गोनां जायो। दा बेनिखायनो जोङो मोनसे आफाद दानानै जाहाथे जों बर'नि जेसेबां पर्टेल दङ, बे पर्टेला जाहाथे जोङो ज' ज' खामानि मावनो हायो, दा बे थांखिखौ जों दिनै लादों। आरो दिनै जोङो बयबो मिथिगौ, बर'नि गेजेराव जि पर्टेल, निउस पर्टेला दिनै जोबोद माने पपुलारिटि जादों, जनप्रियता जादों, बयबो अनसायदों। दा बेखौ जोङो जोंनि नैबे एस'सियेसननिफ्राय बर' रायजो राजाखौ जोङो जोबोद जोबोद साबायखर होदों। मानो होनोब्ला जों नुदों दिनै एसामिस चेनेल बा एसामिस पर्टेल, माने हिन्दी पर्टेल, इंलिस पर्टेल, बिथांमोना जोबोद जौगाबाय। दा बिथांमोनजों जाहाथे जोङो समान समान जौगानो हायो, थांफानो हायो, बेफोरखौ नोजोर होनानै जोङो नैबे एस'सियेसनाव जोङो मोजाङै रायज्लायनानै जोङो जोंनि निउस पर्टेलफोर, बर'नि निउस पर्टेलखौबो जोङो जौगाहोनो थाखाय दिनैनि नैबे मेलाव जोङो रायज्लायदों। दा बे दिनैनि मेलाव जोङो सोरबा सोरबा हयथ' फैनो हायाखै बायदिसिना असुबिदानि थाखाय, दा बिथांमोननि थाखायबो जोङो मोनसे लामा लाखिदों, बिथांमोना फैनो हायो। खुनु बेयावहाय जोङो माने माखासे खान्थिफोर बा माखासे जोङो रुल्स एन्ड रेगुलेसन बेबायदि बनायाखै, बयबो जोंनि एस'सियेसनाव हाबनो हायो। आरो दिनै जोङो बे अल बड' डिजिटेल एस'सियेसनखौ दानायनि उनाव, अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ दानायनि उनाव जोङो बेखौ सेन्ट्रेल कमिटि दादों। बेनि उनाव जों जिल्ला कमिटि दागोन। उइदिन सर्ट पिरियड जोङो जिल्ला कमिटिखौ दानानै जोंनि खामानिफोरखौ जोङो मावफुंलांगोन। दा जोङो दिनैनि जि हाबाफारि, जोङो हाबाफारियाव बा दिनैनि मेलाव जोङो बे जोंनि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ जोङो दानानै लानो हाबाय। दिनैनि बे बरमायाव दाफुंनाय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जिथुनाखि आफाद दाफुंनाय हाबाफारि, बे दाफुंनाय हाबाफारियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। थारैनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बा बर' जाथिनि गेजेराव खौरां बिजोङा जोबोद। गोनांथि दंथारो। बे खौरां बिजोंनि गोनांथिखौ दिनै जोङो सुफुंनो हाबाय होननानै बुंनांगोन। दिनैनि नैबे बुब्लियाव बरमानि बिखायावनो थानाय बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालियाव जिथु मोनसे आलांगा मेलनि जोहै जों अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ जिथु दाफुंबाय, बे दाफुंनायाव आंखौ as a secretary, general secretary जिथु बिबान होबाय, थ' बेनि थाखाय आङो गासैबो बर'नि निउस चेनेलफोरनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो आसा खालामो जे जोंनि नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसना जा खामानि मावनो नागिरदों, बे खामानियाव जाहाथे बिथांमोना आंखौ हेफाजाब होगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय मोनसे आसा थाबाय, मिजिं थाबाय। आरो लोगोसे आं दिनैनि नैबे बुब्लियाव जोबोद मोनसे गोजोननाय मोनदों, खारन जोङो जानो हागौ दिनै 50 बा 60 बोसोर जालांबाय। जोङो जुदि जारिमिनखौ जों जुदि रायखांनो नागिरो, आगोल माने बर'नि गेजेराव जेबो बेबायदि निउस पर्टेल गैया बा निउस चेनेल गैयामोन। जाउनाव मा जायो, जोंनि आसामिस मिडिया बा जायखिजाया मिडिया जोंनि बर'नि जिथु प्रब्लेम, बेफोरखौ फोसावनो हायाखैमोन। जाउनाव जोंनि बर'आ मा गोबां दिगाव जोङो मा फावसायनानै थानो गोनां जादोंमोन। नाथाय दिनैनि बुब्लियाव, दिनै 2019 नैबे इयाराव जोंनि नैबे बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन जिथु दाफुंजाबाय, लोगोसे गोबां बर' चेनेलफोरा दिनैनि दिनाव बे आवगायबोदों, बे जोबोद मोजांनि खोथा। आं बेखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो गोबां चेनेल जाबावथों। बर'नि जेसेबां जेंना जेंसि दङ, जेसेबां प्रब्लेमस दङ, पलिटिकेलानो जा, इक'नमिकेलानो जा, ससियेलानो जा, बेफोरखौ जाहाथे बुहुमनि खना खनलायाव थानाय बर'फोर, लोगोसे गासैबो माने हारि हारिसा बिसोरनो माने जाहाथे जों फोरमायनो हायो, जोंनि गोसोनि साननाय, जोंनि लुबैनाय, जोंहा मा जेंना दङ, बेफोर गासैखौबो जोङो नैबे प्लेटफर्मनि जोहै जोङो फोरमायनो हागोन होननानै आं मिजिंथियो। थ' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो।